हाग्रामा सारखौ जों मालाबाबो नारखाजानाय नुवाखै। ओके, गिबियावनो आङो नोंथांमोनखौ बे निउस चेनेलनि थ्रुयै मोनसे मेसेजखौ पाठायनो सानदों जोंनि रायजो राजा बिथांमोननो। जोङो जाहैबाय दानिल' नांनाय मानसि नङा, जोङो पार्टियाव थानानै जों नांबोदोंमोन, नांनानै संगठनाव थानानै नांबोदों, नांबोनायजों लोगोसे जोङो ससियेल वर्कार जानानै बड' पिपल कमिटि फर पिस इनिशिएटिभनि अर्गानाइजिं सेक्रेटारि काउन्सिलनिमोन आङो। बेनिफ्राय आं मावबोबाय थादोंमोन। मावबोबाय थानानै जोङो मोनसे सिमां दंमोन जे जोंनि गोबां लोगोफ्रानो जिउ दान बावदों, गावथारजादों, बुथारजादों, थैजोबदों। बे सिमाङानो जाहैबाय जोङो आलादा हादर गोजोन रायजो खुंनो थाखाय। नाथाय जोङो जेलानाखि हांख्रायजानाय टाइमफ्राव, लिंहरनाय टाइमफ्राव, सान्थि आखद गोजोननाय समावहाय जेलानाखि जोंखौ लिंहरबाय, जोंनि दैदेनगिरिफोरखौ गासैबो फैजोबनानै आवगायनानै जोङो सान्थि आखदखौ जों खालामदोंमोन। बिनि थांखियानो जाहैबाय, सान्थि आखद खालामनायनि थांखियानो जाहैबाय जों बयबो जे जाहाथे गावबागाव जायगायाव गावबागाव न'आव थानानै जोङो सान्थियैनो मोजां मावना जालांनो हाथों होननानैहाय। साख्रि बाख्रि एबा माबा मोनसे लाइभलिहुडनि थाखाय जोङो सास्टेनेबल गावखौ खालामनो थाखाय जोङो बेखौ मावनो थाखाय जों टारगेट लादोंमोन। नाथाय जेलानाखि UPPL नङा, जेरावहाय नोंहा आबसु, UBO आरो नोङो NDFP मोनब्रै फेक्सन जेला आकर्ड जादों, आकर्ड जानायाव जेला जों आकर्डनि जिथु दफाफोरखौ नुदों, बेवहाय जोंहा मोनसे गोजोननाय गैयि जादों। दे हिनियास एन्ड नन हिनियास क्राइमखौ लानानै जोंनि जिथु NDFP जेसेबांनाखि बिथांमोना जेलाव जानानै थादों, बिथांमोननि गनायनि राहा लामाखौ जों नुवाखै। बिनिखायनो जों गोजोननाय गैयि जादों। आरो आकर्डनि उनाव जोङो नुनो मोनबाय, जेराव BTCनि 2003-10 फेब्रुवारि आकर्ड जानायनि टाइमाव BTCआ जेरावहाय फुल प्लेजेड पावार दंमोन। फुल प्लेजेड पावारा जाहैबाय चिफ, जोंनिनो अन BTCआव चिफ जायो, बिथाङा गासैबो डिपार्टमेन्टखौ सालायोमोन। नाथाय BTRनि उनाव जेला आकर्ड जादों, बिनि उनाव मा जाबाय, CEM, देट मिन्स लाइक इयो एक्जिकिउटिभ मेम्बारफोरनिल' चिफ, बिनि डिपार्टमेन्टआ आरो सोरबा सासे कन्ट्रल दंबावो। स' बेखौ जों नुनानै दा अनेक दुखु मोनदों आरो जोङो रायजो राजाफोरनि मोखाङावबो नुदों दिनै गोजोननाय गैया। बेखौनो जों बुंनो सानदों, UPPLनि जिथु दा दैदेनगिरिफोर, बिथांमोना बिसिनि गेजेराव कलाबरेसन, कअपारेसन गैया, कअर्डिनेसन गैया। बिनिखायनो दिनै जोंबायदि सासे UPPLनि जानानै नांनानै होनानै देरहाहोनाय खाम्फासारखौ फेजेननाय बायदिया, दिनै जोङो फेरेंगाखौ देरहाहोनाय बायदि मानसिया मानो थाखाय जोङो BPMआव जइन जाफिननो खोथा फैदों। BPMआव मानो जइन जादों? बेल' दे जोङो सिलायनाय लिडारफोरखौ नांगौ। सिलायनाय लिडारफोरखौ लानानै जोङो जेरै जोंनि BTCआ 10 फेब्रुवारियाव आकर्ड जानानै जोंनोहाय उदांस्रि मोनसे सासे चिफ होननानै जोंनि बर'आ सिनायथि जादों। आरो बे बर' सिनायथि जानायजों लोगोसेनो जोङो जोंनि हारिखौ जौगाहोनो हादों आरो रिसपेक्ट मोनदों, मान मोनदों। दिनै प्रमद बर'आ CEM जानानै सासे चिफ मिनिस्टारनि बडिगार्डजों नारखाजायो। खिन्थु जोङो BTCनि आमोलाव जोंखौ हाग्रामा सारखौ जों मालाबाबो नारखाजानाय नुवाखै। स' डिगनिटि माटार्स, डिगनिटिस अफ आवर बर' पिपल माटार्स। बिकज अफ दैट, बिनि थाखायनो जोङो दिनैहाय आं UPPLखौ नागारनानै BPMआव जइन जादों। नोंथांमोननि EM फेरेंगा बसुमतारिया गोबां समाव मिडिया स्टेटमेन्टनि गेजेरजों गिदिर खोथा बुङो, बिनि सायाव मा बुंगोन? दिनै जोङो फेरेंगाखौ देरहाहोनाय बायदि मानसिया मानो थाखाय जोङो BPMआव जइन जाफिननो खोथा फैदों। BPMआव मानो जइन जादों? बेल' दे जोङो सिलायनाय लिडारफोरखौ नांगौ। सिलायनाय लिडारफोरखौ लानानै जोङो जेरै जोंनि BTCआ 10 फेब्रुवारियाव आकर्ड जानानै जोंनोहाय उदांस्रि मोनसे सासे चिफ होननानै जोंनि बर'आ सिनायथि जादों। आरो बे बर' सिनायथि जानायजों लोगोसेनो जोङो जोंनि हारिखौ जौगाहोनो हादों आरो रिसपेक्ट मोनदों, मान मोनदों। दिनै प्रमद बर'आ CEM जानानै सासे चिफ मिनिस्टारनि बडिगार्डजों नारखाजायो। खिन्थु जोङो BTCनि आमोलाव जोंखौ हाग्रामा सारखौ जों मालाबाबो नारखाजानाय नुवाखै। स' बिथाङा साननो हागौमोन बियो जास्ट हाग्रानिफ्राय फैबाय, बियो पावारखौ मोनबाय, पावारखौ मोननानै बियो सानदोंमोन टटेल गासैबो गाव मावनो हाजोबगोन होननानै। नाथाय राजनिथिङा आलादा, नोङो हागाव थानायनि सालायनाया आलादा। बेखौ आं बुंनो सानो। फार्स्ट एन्ड फरमस्ट, गिबि सरकार सोर BTCखौ गायजेनदों, बिथांमोनखौ मोजां मोननाय आरो अननाया दिनैसिमबो दङ। आरो जेनाखि UPPLआव थांनाय हान्जाफ्रा BPFनिफ्राय बिथांमोना मोनसे सिलायनायखौ लुबैदोंमोन। बे सिलायनायखौ लानानै बिथांमोना थांदोंमोन आरो जइन जादोंमोन। नाथाय
जइन जानायनि उनाव थानायनि उनाव बिथांमोना नुबाय सिलायनो हायाखै जेराव नोंनि पावार एन्ड फांसना दंमोन बे गासैबो बोखारजोबजाबाय आरो जेराव नोङो आपग्रेड जानांगौमोन माने नोङो गाहायाव जानाय हिसाबाव मानसिफ्रा दिनै गिबियाव फैफिनजोबना दं। आं बिथांमोनखौ बेखौनो खावलायो जुदि बिथांमोना गावसिनि गोजोन आलो गोजोन शान्ति सुक्ति खालामनानै जुदि गावसोरनो मोन्थाइखौ लाबोबाय आरो गावसोर मोन्थाइखौ मोनाखैब्ला मोनसे राहाखौ गावसोर लाखिनांगोन गावसोर सानफिननांगोन जे सरकारजों थायोब्ला गावसिनि भबिष्यतखौ गावसिनि गथ' गथायनि थाखाय दानो हागोन बेखौ साननानै बिथांमोना सानफिनोब्ला गावसोरखौ लामा आगान होयोबा आं जोबोद गोजोननाय मोनगोन। फार्स्ट एन्ड फरमस्ट गिबि सरकार सोर बिटिसिखौ दाजेनदों बिथांमोनखौ मोजां मोननाय आरो अननाया दिनैसिमबो दङ आरो जेनाखि इउपिपिएलआव थांनाय हान्जाफ्रा बिपिएफनिफ्राय बिथांमोना मोनसे सिलायनायखौ लुबैदोंमोन बे सिलायनायखौ लानानै बिथांमोना थांदोंमोन आरो जइन जादोंमोन नाथाय जइन जानायनि उनाव थानायनि उनाव बिथांमोना नुबाय सिलायनो हायाखै जेराव नोंनि पावार एन्ड फांसना दंमोन बे गासैबो बोखारजोबजाबाय आरो जेराव नोङो आपग्रेड जानांगौमोन माने नोङो गाहायाव जानाय हिसाबाव मानसिफ्रा दिनै बिपिएफआव फैफिनजोबना दं। दिनैनि समाव गुबुन गुबुन दोलोआव जाय बिपिएफनि अनगायै गुबुन गुबुन दोलोआव एनडिपिनि माखासे बारग' एनडिपिफोरा लोब्बा लानानै दं बिथांमोनखौ मा खावलायगोन? आं बिथांमोनखौ बेखौनो खावलायो जुदि बिथांमोना गावसिनि गोजोन आलो गोजोन शान्ति सुक्ति खालामनानै जुदि गावसोरनो मोन्थाइखौ लाबोबाय दिनै गावसोर मोन्थाइखौ मोनाखैब्ला मोनसे राहाखौ गावसोर लाफिननांगोन गावसोर सानफिननांगोन जे सरकारजों थायोब्ला गावसिनि भबिष्यतखौ गावसिनि गथ' गथायनि थाखाय दानो हागोन बेखौ साननानै बिथांमोना सानफिनोब्ला गावसोरबो लामा आगान होयोबा आं जोबोद गोजोननाय मोनगोन।